दिनै जों दुब्लि बारियाव बेरायफैदों बोराय बुरै सानैजों। हनै मालाय बाबु बिमाया दुब्लि बारियाव मा नागिरदोंथाय। माइ बारियाव फिथाइया नै ओंखारजेनबाय, मोनहांहां जालायबाय मालाबानो। ना हमखोना माखो दुब्लि बारियाव बाबु बिमाया जोंना। थाइरालाय लांसै नै मालाबानो। मोनहां जालायबाय। हौरैनाबा माबायदि जानानै दंलै। थाबाय थ'। ओरैनो माइयानो बारा मोजां जायाखिसै माथो। फिथाइयानो माबा खान्दा जालाजोब्बाय। माब्रै जाबावनांगौ जाखो रसासो नांसिगोन बायदि मोनलायलांबाय आं देग्लाय। मोसौ आलि थाबाय मालायनि खोथिया नागिरना गायनाया नायनाय। बे दाबो ओंखाराखै, माइयानो उन सिगां जाबाय। बोरै जाबावगोन फालाय। बोरै जाखो गोजौ गाहायनो खोथिया थोयैनि मालायनिसै माबोरै जाबावनोसै। ओरैहाय ना मोनलायलांबाय नै मोनसै रुमबांनो नै मोनसिगोन। बै बाहादुरजों बाहादुर खोथिया मोनसे जायाबाबो ओरै खोथियाल' थांसिगोन। दे मायदि माइ गायनानै लायोरा नोङो। बिसिना माबायदि ओंखारदों। बिसिना नायदो मालाय बे फिथाइया गोलाव ओंखारदों। माइब्रा मोनमारदों खिन्थु सुवा। माइब्रा मोनमारदों नैसो ओरैहाय बे जोलैखौ मोननांगौमोन, बरियाल' जाखादों। आयो आलियानो बायफ्रुजोबनानै दं, थेनांगौमोन। दैबो गैला मोनबो गैला प्रडाक्टसै लेमसिगोनसो थेबाबो। बिसोरनि गायनायासो मोजांसिन जादों। नै बे बाहादुर नालाय एसे गोलाव बिदां जि गोलाव बिदां जादों। जि गोलाव। ओमफ्राय बिहालाय मानो ओंखारासैना माइब्रा। हाग्राफ्रा मालाय खम दिगदार जासिगोन, मोनबावबायसो मालायनि मोननायानो हाय। फाइनालि जों नायखांबाय माइखौ गिदिंनानै। बै जोंना बाबु बिमायाबो हनै थांनोसै, थाबायलांबाय। थांसै न'आव नायखांनानै माथो खालामबावनो। जोंना बाबु बिमाया माइ जायैखौ नुनानै जोंखावबायल'खा आंखौ सयथिबो। जि रायबायलै सुथि मावनो रोङिनि। माथो खालामबावनो उफायथ' गैया, सिरि थानांबाय आं। माइयाबो जाथाराखिसै नालाय माथो उफायबाव। जेबो बुंनो हायासै आं, जि रायबायलै सयथि थैनाय बाबु बिमाया आंखौ। जाला अयथासार खालाय सयथिबो। जाला उफाय गैला थांमारनांसिगोन आं, थांसै थाबाय थानो हानाय नंला थांसै।